हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ माय बड'टेक चेनेलनि गेजेरजों बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना थाबनैलाव नायनायनि गेजेरजों बे भिडिअनि सोमोन्दै मिथिखाबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जाय एसएससि एप्लाइ खालामदोंमोन बेनि सायाव जादोंना जायाखै बेखौ नोंथांमोना चेक खालामनानै नायनो हागोन एबा स्टेटासखौ नायनो हानाय जागोन। नोंथांनि एप्लिकेसन एबा एप्लाइ खालामनाया एक्सेप्ट जादोंना जायाखै बेखौ नायनो थाखाय जोङो गिबियाव क्रोम ब्राउजाराव थुदो। बेवहाय जोङो ssc.nic.in बेखौ नोंथाङा सार्च खालामदो। बेनि उनाव नैबाव थुनानै होदो। बेनि उनाव नोंथाङा लगइन खालामदो। बेनि उनाव नोंथाङा मा पासवार्ड होदों बे पासवार्डखौ होदो। बेनि उनाव केपचा दं, केपचाखौ होदो। W लगइनआव थुना गेवबाय। गेवखांनानै नोंथाङा नुनो मोनदों बेयाव पेमेन्ट स्टेटास जुम खालामनि। बेयाव पेमेन्ट स्टेटासखौबो नोंथाङा नायनो हागोन आरो बिनि उनाव एप्लिकेसन स्टेटास दं, नोंथाङा एप्लिकेसन स्टेटासखौबो नायनो हागोन। जोङो दा पेमेन्ट स्टेटासाव नायनायनि जोंहा एसटि हिसाबै एगजामसन दंखायो। गोजौआव नुदों जोङो इउ आर एक्जामटेड फ्रम फि पेमेन्ट, जोंहा एसटि हिसाबै एगजामसन दं। बेखौ क्ल'ज खालामदो। दानिया जों नायगोन एप्लिकेसन स्टेटास, बेवहाय जोङो क्लिक खालामना हो। जोङो नुनो मोनबाय रेजिस्ट्रेसन स्टेटास बेयाव प्रफेसनेलि एक्सेप्टेड आरो फट' एन्ड सिगनेचार आपल'ड प्रफेसनेलि एक्सेप्टेड, एप्लाइ फर्म प्रफेसनेलि एक्सेप्टेड, पेमेन्ट स्टेटास फि एक्जेम्प्टेड। जोंहा एगजामसन दङ, रेहाय दं। एप्लिकेसन स्टेटास प्रफेसनेलि एक्सेप्टेड होमबा नोंथाङा बुजिनो हाबायदि साक्सेस, बियो गासिबो एक्सेप्ट जाजोब्बाय। दानिया नोंथाङा बेगाव थांफिननोसै, क्ल'ज खालामदो। जोङो बेक खालामसै। जोङो जिखुनु जा मोनसे वेब पेजखौ खुलियोबा जोङो लग आउट खालामफिननो नांगौ। लग आउटआव थुना हो। जाबाय।